खुलुमबाय लोगोफोर। कलकातानि आरजेकार हस्पिटालाव जालांनाय जाथाया दिनै मास मोनसेयानो जालांनोसै आरो बै मास मोनसे जाहां जानायाव दाबो सिबिआइआ जेबो रिजाल्टखौनो होनो हायासै। मानोना सिबिआइआ रिजाल्ट होनो हायैनि खोथाया जाबाय ओरैबायदि बै केसाव ओरैबायदि किसुमान गेदेर सुबुंफोरा इनभल्भ दंमोन आरो बै सुबुंफोरा गासै सिस्टेमखौनो बायनानै लाखिजोबनाय गोजा आरो बिसोरो सिबिआइआ मोननाय सिगांनो गासै प्रुफफोरखौ खोमाजोबना दोनो आरो बिनि थाखायनो दा मोननैसो गोदान आपडेट ओंखारबोदो, मोननैसो गोदान बाथ्रा खोनानो मोनदो आरो बेखौनो नोंथांमोननो खोन्थानो होननानै बे भिडिअखौ बानायनाय जायो। जिखालि डेड बडिखौ पस्टमर्टम खालामखांबायमोन बै समाव लायनो बिफानो पुलिसनि जि अफिसार बै अफिसारा रां जासिदोंमोन जाहाथे नोंसोरो जेबो खुगाजों जेबो बुंनाङा, सिरि सिरि था, बै गोथैसोखौ लाना थांनानै सावै। नाथाय बिफाया डाइरेक्ट ना खालामना होदो होननानै दिनै निउसफोराव नुनो मोनो। आरो लोगोसे दिनै बै सन्दीप घोषखौ कर्टआव लांबाय थानायाव जेब्ला बिनि सबथिंबो जाबो सिकिउरिटि गार्ड दंखायोमोन, CISFबो दंमोन, CBIबो दंमोन। बै लाना थांनाय गेजेरावनो सासे सुबुङा बिखौ ओरैबायदि गोसा सोबाना होयो रावबो बिखौ हमथानोनो हायासै। आरो नोंथांमोना मिथिगौ गासिबो दिनैबो दाबो कलकातायाव दासिमबो डक्टरफोरा प्रटेस्ट खालामनायखौ हेगाराखै। मानोना बेनि रिजाल्टखौ नांथारगौ। आरो बेबो मोनसे खोथा ओरैबायदि जाहैदो जे सन्जय रायखौ मानो फटकनो फासि होनो थाखाय दाबि खालामबायदोंमोन। ममता बेनार्जीआ निजेनो बै रायजोनि चिफ मिनिस्टार जानानै मानो लामायाव ओंखारबोदोंमोन? बेनो जि बिसोरनि हेल्थ मिनिस्टार, बिसोरनि हम मिनिस्टार, आरो हम मिनिस्टारा सोरखौ न्यायनि थाखाय गाबज्रिदो लामायाव ओंखारबोनानै? बेफोर गोबां कुवेसन ओंखारबोदो। आरो सन्दीप घोषनि खोन्थाखौथ' आं नोंथांमोननो सिगांनि भिडिअ'आवबो खोन्थाखादोंआनो। आरो दा सिबिआइआ जेब्ला बेखौ 3rd डिग्री इउज खालामदो, जेराव दोखो बुग्लिनाय 3rd डिग्री नोंथांमोना मिथिखागो पुलिसफोरा 3rd डिग्री इउज खालामबाथाय दोखो बुग्लियो, जेब्लासिम खोथाफोरखौ मोजाङै खोन्थाया। आरो बै समाव सन्दीप घोषआ गिनानै गावनि गासै दायफोरखौ मानिना लायो, गासै दायफोरखौ खोन्थानानै लायो। आरो ओरैबायदि मोनसे बाथ्रा बियो बुंनानै लायो जे बे प्लेनआ एक्सुवेलि मास मोनसे सिगांनिफ्रायनो सालायबायदोंमोन। 7 आगस्ट खालिनो बिनि बै डक्टरनि गारिखौ सेस खालामनाय जायो जाहाथे बियो हराव डिउटि मावनानै न'आव थांफिननो हाया। आरो जि सेमिनार न'आव बै ममिताया उन्दुदोंमोन, बै उन्दुनाय जायगायाव सिगां CCTV केमेराबो दंमोन होननानै बियो खोन्थायो। आरो बैनि जि दरजानि सिंखैजा जि खिलिदोंमोन, बै खिलिखौबो बियो सिगांनो नस्थ' खालामना दोनो। मानोना जाहाथे बियो उन्दुहैनायाव बै दरजाखौ मारिना दोननो हाया, जाहाथे जाय निसा बिनो हाबहैनो हायो। आरो सन्जय रायाबो ओरैबायदि बुंदो जे गावआ दायनिगिरि नङा होननानै। नाथाय एकदम प्रुफखौनो मोनथारनाय जे बिनिबो दाय दङ होननानै। नाथाय बियो दा बुंबाय दोङो बा सोरबा बुंनोसो होदो ना मादो मिथिया, बे दा निजेनो सिबिआइनि सिगाङाव बेफोरबायदि बुंनानै लाबाय दोङो। आरो बिराद गेदेर मोनसे स्केम, बिराद गेदेर मोनसे पलिटिसियानफोरजों लिंक लां थाखानाय
आरो बिनि थाखायनो दा डक्टरफोरा सन्दीप घोषखौथ' एरेस्ट खालामबायानो, लोगोसे दा बै जायगानि जि कमिशनारमोन वेस्ट बेंगलनि, बै कमिशनारखौबो माने गावनि जि पस्टनिफ्राय रिजाइन खालामनो थाखाय माने दाबि खालामगासिनो दोङो। आरो बिदिनो आपडेट मोनबाय थानो थाखाय नोंथांमोनाबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। मानोना आङो जेसेखिनि मिथियो, जेसेखिनि आपडेट मोनो आं नोंथांमोननो होबायानो थागोन। दा सप्तासेयानो जासिगोन आं कन्टिनिउ नोंथांमोननो बै केसखौ लानानै आपडेट होगासिनो दोङो। आरो उनावबो जेब्लासिम फाइनाल रिजाल्ट फैया अब्लासिम आंबो नोंथांमोननो बै आपडेटखौ होगासिनो थागोन। आरो नोंथांमोनाबो जुदि बै दायनिगिरिखौ साजा मोनथो होनना सानोबाथाय कमेन्ट बक्सआव जास्टिस होननानै लिरना होबानो जाबाय। आरो जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदो, चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो। लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ बिदिनो मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ लानानै। गोजोन्थों।